electronic media takukei bok sono tini chung press meet khainani khaimeni karon nungkha chini bwskang dili obijan chung chini greater Tipraland movement khainani bagwi bubagrani netrite chung dili o thangnani bagwi joto ready laijak joto block committee ni ongoi tini boroni dili thangnai participant list rok rolai phekha ge chung bwskang 2 tarik bwskang 2 tarik 3ta somoyo train ni time Agartala ni simi rowna ronai Agartala ni simi thangwi Tripurao 2ta jagao stoppage tongnai kaisangkha ambasa tei kaisangkha pesar tho ge chung 2 tarik 3ta jorao Agartala badargar ni simi chung train kanani starting khainai joto takhuk tei buhuk sungno je Delhi thangnai hinoi chongjak list rojak bornang poinai musugo chung 2 tarik 3ta somoyo Agartala badargar station no phai sok phainani bagoi tei dolai ni hinke ambasao joto no phaibaidi ambasa train station ni hoite borok ma kanai tei bu north unopoti tei badbaki district roni aing gana gini ni hinke pechar tholo chini stoppage nai Tripurao 2ta jagao nuba thagnai boniya gulo chengjak nai ge chung 2 tariko thangoi 4 tariko Delhi o sognai 4 tariko Delhi sogoi sarai ni jorao chung Delhi sognai boni pore 5 tariko chini dor nangnai 6 tariko hai ni hai tewaise dor nang phinai 2 din chung Delhi jontor montor chung prai 2000 ni upor chung aro jaga dor na khlainai বাইরে ও তংনাই তাখুকতেই বহুক সুনুংবো আং কইনাই মুসুগো যারা ট্রেন বাই থাংয়া ফ্লাই বাই থাংনাই এবা দিল্লি ও তংনাই বা আশেপাশে নিনি দেরাদুন হন্দি লখনৌ হন্দি বিভিন্ন শহর তংনাই চিনি ত্রিপুরাসার নবো আং কইনাই মুসুগো নিরগবো চিনি ও দর নাও ফাই মানদনানি বাগৈ তেইবো ও প্রেস মিট नि बिसिंतै नु कइनाय मुसुगो दिल्ली ও तंनाय चिनि जत ত্রিপুরাসা ताखुकतै बहुक सुनबो चिनि दिल्ली दर ना थांनाय रनो निरगनि चुबाचु नांनाय निरग चुबाचु खायखायखे बिलायखे हामनाय हानबांगो जों कइनाय मुसुगो चिनि दिल्ली नि जे दरना जे चिनि मुभमेंट ग्रेटर Tipraland नि मुभमेंट सक्सेस खायनायनि बागै जत आम जनता तै Tiprasa लोकुरनि थानिगो कयमुनारो चुबाचु खायनायनि बागै तै दिल्ली ओ थांनाय ताखुक तै बहुक सोनो बहायनो जोंरो मुभमेंट खायनायनि बागै सि थांनाय जों डिसिप्लिन मेंटेन खायनायनि नांनाय चिनि भलन्टियार रनो जों सपोर्ट खायनायनि नांनाय चिनि थुंनो साब कमिटि खायनायनि नांनाय चिनि थुंनो साब कमिटि खाजा भलन्टियार कमिटि नि फुड कमिटि फुडिंग एंड लजिंग कमिटि तंनाय ट्रांसपोर्ट नि कमिटि तंनाय मेडिकल नि कमिटि तंनाय मेडिकल टीम संगो थांनाय ट्रेनो चिनि कल्चरल प्रोग्राम बो आरो उनाय कल्चरल टीम बो थांनाय तै बेबाक चिनि Tiprasa नि मीडिया तंनाय रबो आ जागाव मानजानानि बागै कबक जाव चिनि जे मीडिया तंनाय रनो जों प्रोवाइड खायनाय जों बरनो समो चिन समाय बाक्सा तलांनानि बागै जों फेसिलिटी रनाय हानि बागै जतो प्रेस मीडिया तंनाय रौ इलेक्ट्रॉनिक मीडिया तंनाय रनो बो कयजाव चिनि मीडिया सेल नि कायसा कमिटि सब कमिटि तंगो कलदां सुबाय कन्टेक्ट खायबायदि जे थांनाय रौ दायदि थांनायनि बागै बवाय कन्टेक्ट खायदि चिनि मेडिकल टीम बो तंनाय मेडिकल टीम नि बागै बो थुं प्रोवाइड तंनाय मेडिकल नि हेल्पलाइन खायजाक तंनाय जे आरो थांवै हाया चाया अंखा हंके ओ चिनि हेल्पलाइन नम्बर कन्टेक्ट खायबायदि गां आसनि सानानि मुसुबो हायनि हाय रिमाइंड खायनानि मुसुबो 2 तारिख 3ता जराव जों स्टार्टिंग खायनाय डिपार्चार खायनाय बनि यागोलो जों आम्बासाव स्टपेज तंनाय दलायनि जे ताखुक तै बहुक जों दिले थांनाय र आम्बासाव ट्रेन स्टेशन न नायसिंगि तैबो नॉर्थ उनुकुति रनि बागै पेसार थलो नायसिं जतन हम आरो कयटा बगि तंनाय ट्रेन चिनि टोटल 16टा बगि तंनाय आ जागा जों एडजस्ट खायरनाय जतन ट्रेन बमुं लिस्ट थेजागनाय जत लिस्ट नागाव बरनो आइकार्ड बुरो जागनाय अमा हायके जों ताक सिस्टेमेटिक बाय थांलायनायनि बागै जों चेष्टा खाय दङो जत जे पार्टिसिपेंट लिस्ट ट्रेन बगिओ लिस्ट पेस खायजागनाय थेपा जागनाय आरो कि दरना सिबिदाना केबो हाखतनि केबो आदंग कगना दंना बाहाय साब रक तंनाय चिनि हाकतनि बिसिं ताबावबो कमफां याखो चिनि बुबाग्रा कन्टेक्ट खाय दङो सोबा तंनाय आबो ताक्स जरा कमफां याखो आ जागा सोबा स्पीच खायनाय सोबा कगना रनाय चिनि बिसिङो चिनि लिडार सोबा थांनाय आबो बसं ताबक जरा फिक्स याखो फियाबा कयेक दिन चिनि हाई लेवल कमिटि नि महाराजा फायखांके
কমিটি আসক জাগৈ সেবা সেবা কগনারনে মাহাইরো ঠিক খাইজেন হাকতর হাপাংনো কোনো ডেপুটেশন বা মেমোরেন্ডাম ভাই সাবমিট রক্ত বত जों obviously বত রজাংনাই जों मेमोरेंडम तो साबमिट खायनाय जेहेतु दरना थांबाय दङ जों मेमोरेंडम नुनाय जोंनि सिंगल पॉइंट एजेंडा दंनाय ग्रेटर टिप्रालेण्ड जोंनि टिप्रा सारनि कन्स्टिट्यूशनल राइट्स न जों रनानि ओंथों अमो जों मेमोरेंडम दंनाय साब साब न रजांनो जों आरो होम मिनिस्ट्री रनाय प्राइम मिनिस्टार रनाय अमा हायखे जे कनसार्न माने हेड दंनाय आरोनि बनि थानियो जों जोंनि बुबाग्रा नेतृत्व रजानो कन्वेनर साबा ताकलाय दिल्ली अभियान दिल्ली अभियान बाङै कन्वेनर चिनि देबजित त्रिपुरा एमडीसी इनके चेयरमैन इनके आं निजेनो दिल्ली अभियान बागै हेबा आरोनिबो एसपी सवानि अम खायनि सेटिं खायनि इनके जों महाराजा बाय कक सालायबि थिखायजेनो ताई ते कैसे सुनतो मीडिया उनके जे थाना ने अब खलसारगा बखे रना दान बनि बाङै निरो पर्सनल चिनि मीडिया सेल नि सब कमिटी नि इनचार्ज दङो पलदं सुबाय कन्टेक्ट खायदो आमबाय